हाय लोगोफोर मंगलबार सुदेम बाजार जाहैनोसै आंहा। हाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान ब्लगावहाय बयखौबो बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफ्लांबाय थायो। आं दा जों लागोनि थारमाने सुदेम बाजार आं थांनो नागिरदों आरो सुदेम बाजारावहाय जों गामिनिनो बियो नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोनहा। रावबो गैया हारसिङैसो थांगोन। गारिजों थांसै आं दा मेजिकजोंहाय लोगोफोर नायलांबाय थादो। लामाया बारा गोजान नङा आरो बिदिनो 5-10 मिनिटसो लायो आरो थाबायबा। नायलांबाय थादो लोगोफोर आं खोन्थालांबाय थानोसै नों लोगोसे जों गामिखौबो नुफालांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा दखानाव सफैबाय लोगोफोर नायलांबाय थादों आं खोन्थालांबाय थानोसै। थारमाने बाजारा जोंना बेलासियावसो बांद्राय इसिबां माने गिदिरबो नङा बिदिनो गामि दरब्रै-दरबासोनि जायो आरो सावथाल बर' राभा जायो आरो एसे। ओमफ्राय गोजान-गोजाननिबो बिदिनो गस्ला लंपेन्ट माल माथा फानफैग्राफोर फैयो आरो फायखारिफोर। नायलांबाय थाबानो जाबाय खोन्थालांबाय थानोसै आं दा दखानाव सफैबाय। मा मोनजादोंब्रा आंनोबो लाबोलै। लाबोलै आंनोबो। आंनोबो। गोलमेयावनो खाजिया दालिसो जाफैबाय दखानाव फैनानै। नों बिदिखौसो जायो लरग'आव दालिसो जायोलै बेना। माबाखौ नाया हाहोन दे हाहोन खुगासि चक्लेट हर आंनो आथोनानि गरसे। चक्लेट आथोनानि चक्लेट लाबायनाय फैसा गैयालै आथोनानैल' जानो हायो।